बेफोरखौ जोंनियाव जाबथिं बेसाद फैबाय जों बेफोरखौ मानो गैया खालामनो बेफोरखौ एकमात्र गैया खालामनोब्ला जोङो जोंनि नैबे गोथार थानसालिफोराव फैनानै रायज्लायनो थांनांगोन अब्लासो जोंनि समाजखान्थिफोरा थिग थागोन बै समाव समाजफोरखौ एसे मोजां खालामनो थाखाय जोंनि आबै आबौमोना माखासे बाथ्रा बाननि गेजेरजोंबो जोंखौ थिग खालामबोदोंमोन जोंनि समाजफोरखौ थिग खालामदोंमोन हामा आरो पाप जायो बे मोननै सोदोबखौ बिराद गियोमोन जों जेब्ला उन्दैमोन बर'नि सिथ्ला गेजेरजों खदाल बाननानै औवा बाननानै थांनो हामानो पाप एबा मा बुस्थुदै होननानै जों गियोमोन गथ'आव दैखराव गथ' बामनानै नायहरनो हामा नै बेबायदि बुंनानै जोंखौ सिगिनानै दोनोमोन ओंखाम संग्रायाव खानाय सिनजागोदान मानसिया हाबनो हामा बेबा मानो हामालै माबा मोनसे आन्दोआव दोनखुमानानै जोङो बिनि डिफिनिसन बिनि बुंफुरलुफोरखौ बुङालासिनो जोंनि आइ आफा आबौ आबैमोना मोनसे संखि होनाय खालामनानै मोजां थासारियाव लाबोयोमोन दा आं बिनि मिनिंखौ खिन्थानि जोंनि बर'नि न'खरनि सिथ्लाफोरा बादामालि खानाय जों बुंफबो हयथ' बेनि गेजेरजों सिथ्ला गेजेरजों खदाल बाननानै थाबायलाङोबा बा औवा बाननानै थाबायलाङोबा जों गालुनानै गोलैनो हागौ बेनि थाखाय सांग्रां खालामनो थाखाय आबैमोना बादा होनाय जायोमोन खिन्थु नों गालुनानै गोलैयोब्ला थैनोबो हागौ जखमबो जानो हागौ बेखौ सांग्रां खालामनो थाखाय बेफोर बाथ्राखौ बुङोमोन दैखराव गथ' बामनानै नायहरनो हामा खिन्थु बोरैबा हमलुनफ्लांनानै गथ'आ दैखराव गलाङोब्लाथ' थैनोबो हागौ बेफोरबायदि बाथ्रा बाननि गेजेरजों आबै आबौमोना बै समाव बोसोन होबोयोमोन बुंबोयोमोन आरो नों खानाय सिनजा गोदान मानसिया जोंनि बे ओंखाम संग्रायाव हाबनो होयैनि खारनानो जाहैबाय नोंनि बै सिनजा गोदान थुख्रा थुख्रा खानाय बेन्दोंफ्रा नोंनि जानाय आदाराव नांनानै थायोब्ला हयथ' नों बेखौनो जायोब्ला बेमार आजार जानो हागौ बेफोर बाथ्रानि गेजेरजोंनो बै समनि आबै आबौमोना जोंखौ खौसेयाव लाबोदोंमोन एसे बाथ्रा बाननि गेजेरजों जोंखौ आरामाव लाखिबोबाय थादोंमोन हयथ' बै समाव बेबायदि थासारियाबो गैयामोन दा सोरजोंबा लांखारबायनो थाखानायानो गले गले बुंफिनबाय थागोन बे जाथाया सानफ्रामबो ससियेल मिडियायाव जाय फेसबुक नायो जाय निउस नायो बे नुबाय थागोन दा बेफोरखौ गैया खालामनोबा जोङो जोंनि नैबे बाथौ थानसालियाव आरो धर्मनि गेजेरजोंसो जोङो हासिगोन नङाब्ला जोङो हानाय नंलिया दा बेनिखायनो जोङो सांग्रां जानांगोन जोंनि आइ आफा बिदा फंबाय रायजो राजा नोंथांमोना बेनिफ्राय सोलोंथाइ बिथिं जों बेखौबो सावरायथारनांगोन दा जाबायदि जानांगौमोन जोंनि बर' समाजाव सिगांनि जाथायफोरखौ जों गोसोखांनांगोन बै समावहाय जोंनि बर' समाजा गुबुन हारिनि जायगायाव थाङोब्ला जिरायोब्ला जोङो सिलायावनो जा बिनि बारान्दायावनो जा जोङो गोबोरखि गोथांजों लिरनानै गारबोनो गोनां जायोमोन बोरैबा खुनुरुखुम दैखौ मोनलोंफ्लाङोबा बेखौबो मानजिनानै गारबोनो गोनां जायोमोन गाज्रि थासारि बैफोरनिफ्राय गैया खालामनो थाखाय बेफोरनिफ्राय उदां जानो थाखायनो जोंनि गेजेराव मोनसे सोमावसारनाय जादोंमोन बिसोरजों थाबाय थाबा जों जानाय नंलिया जोङो गंसे आलादा न'खर नांथारसिगोन होननानै सोमावसारनायनि गेजेरजों जों दिनै बे अबस्थायाव मोनफैनो हादों ओरैबायदि गाज्रि अबस्थामोन बै समावहाय बेनि अनगायै बै समाव जेब्ला सोमावसारफुबाय थानाय जादोंमोन सोरनिबा न'खराव जेसेबां सुबुं अनजिमा दं बिनि सिथ्ला गेजेराव गंसे भारा मोनोब्ला बेवहायबो दाय दङमोन बेखौबो बुग्लिनानै गालाङोमोन माने आसाम सरकारा ओरैबायदि गाग्लिनानै गारबोदों बै समाव बिजेपि गभर्नमेन्टमोन दासिमबो एक इन्सिबो लोरियाखै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दाबो गादबगासिनो दं ओरै नङा ओरै ओरै नङा ओरै दा बेनिखायनो जों सोलोंथाइ खान्थिनि गेजेरजोंसो जों गुन गोनां सोलोंथाइ लानानैसो जों बैफोर बायदिनिफ्राय मुक्त जानो हागोन दा थांनाय बारफोरावथ' जोंखौ बेबायदि बिराद इनाय अनागारि खालामबाय नुसारलायनाय खिन्थु दानिया सिंजों सिं थांनाय नैबे 2002 मायथाइयावनो बिथांमोना जोंनि नैबे थाखो 6आव मेथ्स साबजेक्टआवहाय मेथ्स आरो साइन्सआव इंराजि सोसननानै होलायबाय जोबोद दुखु गोनां आरो बेनि अनगायैबो जेसेबांखिनि जोंनि बर' गुदि फरायसालिफोर दङ बेखौ मार्जार खालामजोबनो नागिरलायबाय दानिया नांगौ बायदि फोरोंगिरि थिसनहरा जोंनियाव जोबोद दुखु गोनां 30 जन 40 जन फरायसाफोरखौ सासे फोरोंगिरिया बोरै फोरोंनो हानो साबजेक्टआ थायो मोनबा 6टा साबजेक्ट थायो सासे मास्टारा थाखो 1निफ्राय लानानै थाखो 5सिमखौ बोरै फोरोंगोन अब्ला जोंनियाव गुन गोनां सोलोंथाइ बोरै फैगोन
बेफोरखौ सिन्था खालामालासिनो जोंनि बिमानि रावखौ फोजोबस्रांनो थाखायबो सिं सिं ओरैबायदि खायदा लाखुमाबाय थायो। बिमा बाथौनि नोजोरजों दासिमबो आसाम सरकारा नायबाय थायो, खिन्थु साधारन रायजो राजाफ्रा मिथियाबो जानो हागौ। दा बेफोरनिफ्राय उदां मोननोबा जोंनो गुन गोनां सोलोंथाइ नांगौ। मानगोनां रायजो राजाफोर, जोंनियाव थोजासे IAS अफिसार गैया, डिसि गैया। दा नोंथांमोननि खाथि रौतायानो जा, नैबे लालगुलानो जा, उदालगुरियानो जा, डिसि, SP, OC, सार्कोल अफिसार, ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार, रेलवे अफिसफ्राव नायहैथां, जोंनि बर' मानसि अफिसार सासेबो गैया। जों बुंनो थाङोबा जोंनि जिल्लाखौनो गिदिंनाय जायो, मालाबा अफिसफ्राव थांनानै रायलायो। जेंना जेंसिफोरनि थाखाय जों मोनफ्रोमबो बिथिङावनो गुबुन हारिनि अफिसारफोरसो मोनजोबो। बे अफिसारखौ ओरैनो जाया, दुब्लिबारियाव आबाद मावनानै बेखौ जों जानो हायाबो जानो हागौ। बेखौ एकमात्र जानो हायो होनबा जों गुन गोनां सोलोंथाइ, जों गोग्गो सोलोंथाइ लायोबासो IPS अफिसार, SS अफिसार, बे ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार, DC, SP जानो हागोन। दा बेनिखायनो जों सोलोंथाइयाव जोबोर सांग्रां जानांसिगोन। बैसोरबायदि जोंनि बर' समाजनि जेसेबांखिनि लाइमोन सेंग्रा सिख्ला, बिसिनि बायदिनो मेलेमफ्रा दङ। दा जों बेखायनो गुन गोनां सोलोंथाइ बेखौ लाहोनो नांगोन।